इसोरनिफ्राय बोर मोनदोंमोन बिमानि सिगाङाव बिफानि सिगाङाव बुंदोंमोन बे गथ'खौ खानाय सिननो नाङा थैजासिम खानाय सिननो नाङा माने बिनि बोला खानायावसो होननानै बेबायदिनो खोन्थानानै होखादोंमोन। ओमफ्राय सेमसना सानसेखालि थिमना होननाय मोनसे जायगायाव थांदों ओमफ्राय बियो थांनानै बाहाय ओरैबायदि सेमसन एन्ड दा थिमना अफ उमेन अफ थिमना सेमसन आरो थिमना होननाय मोनसे जायगानि सासे हिन्जाव बिदिनो At Shechem went down to the Timnah and saw a woman in Timnah of the daughter of the Philistine. Philistine ni माने फिलिस्टाइनजों इजराइलजों थैलाया जोङो बाइबेलाव फिलिस्टाइनजों इजराइलजों दावहा जालायनाय नुबाय थायो। दा बे जायगायाव थांनानै बियो सासे हिन्जावखौ नुदों जाहैदों सेमसना नुबाय नालाय and he came up and told his father and mother बिमा बिफानियाव फैनानै बुंफैदों जाहैदों and said I have seen a woman in Timnah of the daughter of the Philistine आंहा ओरै फिलिस्टाइन मोनसे थिमना होननाय जायगायाव थांनानै आङो सासे हिन्जावखौ नुबोबाय होनना बुंदों बिमा बिफानो बेबायदि होनना खोन्थाफैदों आरो माने आजिखालिथ' बिमा बिफानि खुनु पारमिसन नांला गावबागाव लानानै फैसै दा गोदोनि समाव बिमा बिफा नायलायनाय जायोमोन जोंबो एसे एनै नुबोदों आरो माने नायनायनि थांलाय फैलाय आफाया खोन्थादों आयं आरो जोंनि आफानि देरसिन बिनि हाबायाव 13था अमा सिथारनांदों 13था नायजेननाय खनसे माबा आसान थेबनायनो माबा माबि बिदिनो 13था ना बेसेबांबा अमा जानाय जादों जाहैदों दानि जुगाव बिदि गैला ना बिदि गैला दा थिग बेबादिनो बिबो सेमसनाबो थांनानै बिमा बिफानि सिगाङाव बेबायदि खोन्थाफैनानै बुंनो जाहैदों then his father and mother said unto him बिमा बिफाया बुंफिनदों जाहैदों it is never a woman among the daughters of thy brethren of among all thy people that thou goest to take a wife of the uncircumcised Philistine नोंहा बे नोंनि जातिफोरनि गेजेराव मोजां सिख्लाफोर नों नुवाखिसै नामा नों बेवहाय थानानै फिलिस्टाइन जि माने टक्सेट खालामजायै जाति बिनिफ्रायनो नोङो हिन्जावखौ बेवहायनो नोङो हिन्जावफोरखौ मोजां नुबाय नामा होननानै बुंदों and Samson said unto the father get her for me for she pleased me well नाथाय सेमसना होनफिनदों आंनो बेखौनो नांगौ आं बेखौ मोनबानो गोजोनगोन बेबादि होनदों बेबादि होनबाय but his father and mother knew not that बेखौ नांला जायखिया बिसिम आरो थिनसिम दा सेमसना बेबादिनो बे सिख्लाखौ गोसोनानै बिदिनो हाबा जादों आरो बिनि उनाव बे सेमसना सासे हिन्जावखौ नायनानै लायहरदों दालायला होननाय बेबो फिलिस्टाइननि हिन्जाव दा बे दालायलानि माने बै माने जि बिमा बिफाया दि होनखादोंमोन नोंनि खानायखौ सिननो नाङा माने रेजर माने बै खानाय हग्रा बेबादिजों हाहोनो नाङा नों हाबाथाय नोंनि बोलोआ जोबगोन सेमसनखौ जों मिथियो बाइबेलाव बिराद बोलोगोरामोन बियो दा बे बोलोगोराया मा जादों बोलो गैयै जानानै बियो अन्याय भाबै बिराद खासि बिसि बुथारजादों दा थिग बेबादिनो जोंनि दानि सेंग्रा सिख्लाफ्राबो गावनि गोसो बादि लानानै फैयो बिमा बिफाया सुखुथारा एकदम थेवबाबो लानानै फैनांबाय उफाय गैया सुखुवाबाबो मा खालामनो बोरायबाय बुरैबाय बे सुखुयि सासे हिन्जावखौनो सासे सिख्लाखौनो मा खालामबाय बिहामजो लिंनांगौ जानानै फैबाय उफाय गैया न' लामा गावनि गोसो बादि सायख'नानै लाबोनाय दा मा जानोसै बिमा बिफाफ्राथ' गैला संसारानो जोबखाबाय बिसिना ओरैनो खुनुरुखुम
जिउ जोबजासिल' थानोसै गावसोर जेरै जानाय जाथोंसै दा बेबादि जानानै मा जानानै थाबाय नायब्रबनाय नुब्रबनानै लानानै फैनाय अबाव मोजां जानो आखल आखुफ्रालाय बे मोजां जाया दा बेबादिनो नांलायनोसै बिदिनो दाथ' दा रं नाम्बारजों खारफालायनाय मा बिदि जागासिनो थायो बेबादि जायो आरो मोनसे माबाखौ आङो एसे सन्देह खालामबाय माबा खेल खालामबाय थायो मोनसे मा होनो हुदा दं बे बिहामजोआ मा खालामो गावनि जाथि बंस'खौल' बांसिन नायो ओरै फिसायनि जाथि बंस'खौ नाया गावसा एकदमबारे बेदर फिसा बिदिनो लेंहर जाबाय थानोसै ओरैनि बंस'आ गैला बिदि जादों मा खालामदों हौवायाबो मा खालामदों बेबादिनो जि माने बिफा इसोरजों गुलिमोन आदमा बिफा इसोरजों गुलिमोन दैलिक आदमजों रायज्लायफैयोमोन इसोरा अपेन नुजाया ओरैनो साउन्ड फैयो ओमफ्राय आदमा मिथियो जेब्ला बेबादि साउन्ड फैयो मा खारदेर लानानै रायज्लायहैयो बिनि उनाव मा जादों जेब्ला इसोरा फिथाइ जाखांनायनि उनाव मा जादों जेब्ला इसोरा साउन्ड होबोनानै फैयो थाबायबोयो होनबा मा जाखो थाखोमादों दा बिफाजों फिसालाजों आदमजों जि मोजां लोगो एकदम रिलेशनशिप दंमोन गैला थुब्ला खालामनानै थिग बिदिनो दानि बिहामजोफ्राबो बांसिनानो नङा दे सोरबा आरो बांसिनानो जायो सोरबा बेबादि एकदमबारे गावनि बिफाजों बिमाजों उन्दैनिफ्रायनो खांनाय बायै देरबोनाय बे गथ'आ बिमा बिफाखौनो जालदाब गारनानै जुदा जानांगौ दा बेबादिखौ जों नुयो बिमा बिफानिफ्राय आलदा खालामग्राया मेक्सिमाम दा बिहामजोफ्रानो सोरनाबा नङाबा खेमाङो बांसिन बेखौ आङो खेल खालामबाय थायो आरो दा बेबादि एम्बिसन गाज्रि साननाय सेमसननि जिबादि मावनाय आरो बिदिनो दानि सेंग्रा सिख्लाफोरनि मावनाय बियो जोबस्राङो बे थांखि लानाय आङो बे हिनजावजोंनो थैस' रायजो जाथारगोन होननानै थांखि लानानै लाबोयो हनै ससे समावनो थुबस्रा गावलाङो दा बेबादि जायो दा जोङो आवगायलांनो जोंनि इसोरखौ खुलुमनाया माबोरै जानांगौनो गंगाया दिसाबोलै एक फेथर दुइनि दुइखौनो जों फरायनि दुइनि दुइ सारि जागोदान गथ'आ जेरै बिमानि आहारखौ सोबनो अरायबो हामलायो बेबादिनो नोंसोर जिउआव देरलांनो आरो बासायजानो जिउनि नंथारगौ गाइखेरखौ लोंनो अरायबो हामलाय नांगौ सासे सारि जागोदान गथ'आ बेनो जेबो नाङा बेनो नांगौ बिमानि गाइखेर बेना हाजार बान्दोल के बान्दोल थाखा होफै जोंगा मागा सना रुफा होफै गानग्रा जोमग्रा होफै बेनो जेबो नाङा बे गथ' बेनो नांगौ बिमानि आहार बिमानि आहारल' बेनो नांगौ दा थिग फावलाबो फेथरदो बेबायदि फेथराव बेबायदि लिरदों जोंनि इसोरखौ खुलुमनायाबो जोंनि थांखियाबो खालि इसोरल' ओरै जेबो गैया संसारखौ जालदाब गारनानै खालि इसोरल' जोंनि खुलुमनायाबो बेबायदि जानांगौ बेबायदि जानांगौ जोङो संसारनि जानाय लोंनायजों
जोङो बांद्राय जोङो मा होनो लोगो लाफानो नाङा, लोगो लानो नाङा। जोंनि थांखिया जाहैबाय खालि इसोर, जों बै गथ' गोरलै बादि बिमानि आहा बेखौ जे गथ'आ जेरै नागिरो बेबायदिनो जोंबो नागिरनांगौ जानानै फैदों। एक करन्थिनि 15 जों नायबावनि। जोङो फरायनि एक करन्थियानि जोंनि ख्रिस्टनियाव बरसाया बे गोथाङै थासान्दिल'ब्ला जोङो संसाराव बयनिख्रुइबो दुखुथियासिन जाबाय होनना बुंदों। जोंनि इसोरखौ खुलुमनाया जुदि बे संसारावल' थांनानै थासान्दिल'ब्ला, बे संसाराव जेसेबां दुखुथियाफोर दं बेनिफ्राय दुखुथियासिन जाबाय होननानै बुंदों। जोङो जिसुखौ नाजावबाय, ख्रिस्टान जाबाय, बाप्तिस्मा लाबाय, बेबादिनो उमुक नांगौ फोला नांगौ बेबादिनो बिबाय थाबाय इसोरा होबायबो। जेब्ला धन सम्पति मोनजोबखांबाय, बिदिनो फिसाफोरखौ मोजां फोरोंनो हाबाय, डक्टर इन्जिनियार मोजां न'खराव बिलाइजोबनो हाबाय, मोजां फिसा मोनबाय, फिसौ मोनबाय, बेफोरबादियावनो जुदि जोब्बायब्ला जोंनि इसोरखौ खुलुमनायानो, बेफोरबादियावनो जुदि जोब्बायब्ला जोङो इसोरखौ माने बै संसाराव थानाय इसोर मोनैफोरनि जेसेबां दुखुथिया बेनिफ्राय जोङो दुखुथियासिन होननानै बुङो। दुखुथियासिन जोङो दिनै इसोरखौ खुलुमो आरो बेराफारसे जोङो संसारावबो खारो, संसारावबो जोङो नागिरो। दा जुदि जोङो संसार आरो इसोरखौ जोङो मोननैजों मोनसेबा जोङो माबानो हाया, खुसि खालामनो हाया। सासे मानसिया सानै मास्टारखौ समानै अननो हाया होननानै अननो हाया। हय नों सासेखौ साबसिन मोजां मोनगोन, सासेखौ एसे गाज्रिसिन मोनगोन। समान नों अननो हाया, बाइबेलाव रोखा बुंदों। दा बेबायदिनो जोंनि जुदि इसोरखौ खुलुमनाया जानाय लोंनाय थानायनिल'ब्ला, लेखा फरा रोंनायनिल'ब्ला, बेखौ सर्टकाटै होनदों माबायाव रोटि कापड़ा और मकान, जानाय, गाननाय जोमनाय आरो थानाय, जुदि बे मोनथामल'ब्ला जोङो इसोरखौ खुलुमनाया जेबो खामानियाव होआ। इसोरखौ खुलुमबाय, डेभेलप जाबाय, बेवहायनो जोब्बाय। जाबायसै बिदिनो 50-60 बोसोर जानाय लोगो लोगो सिरि न'आव थानानै खुनु गिर्जायावबो हाबला, प्रार्थनाबो गैला, सोरबा गरिब गुन्द्राखौ माहाजोन हिसाबै एसे एनैबो माबा होला, दान होला, गिर्जाफ्रावबो थांला, बिदिनो एसे सभा समितिफ्राव बिदिनो हेफाजाब होला, बिदिब्ला जोङो बे संसाराव थानाय जों दुखुथियासिन होननानै बुङो। बाइबेलाव होनदों माथाइनि 6:20-30 फरायबाय जोङो, बै माबाखौ नाहर दे, बै लिलि बिबारखौ नाहर, हायनि लिलि बिबारखौ, बे बेसे समायना। अख्रांनि दाउसिनफोरखौ नाहर, बे अख्रांनि दाउसिनफ्रा मावाबो दाङाबो, खिन्थु बिसोरो सानसेनि थाखाय उदै बुंजासे मोनजायो। लिलि बिबारखौ होनदों, बे लिलि बिबारनि समायनाय बायदि बे सल'मननि गाननाय जोमनायाव समाया, रुजुजाया। सल'मन सना रुफाजों बुंफबजोबनाय बिनि माबाया जिरायग्राया। मन्दिर, जेरुसालेम मन्दिरखौ 800 मन सनाजों सिरायदों होनदों, साजायदों, 800 मन सनाजों बेबादि माबानाय। आरो बिनि गाननाय जोमनायाथ' आरो मा जाबावो, सना रुफा जोंथि माथि, थेवबो बेबो रुजुजायानो बे लिलि बिबारजों। दा बेबादि रुजुदों बाइबेलाव, बेबादि रुजुदों। दाउसिनफ्राथ' मावा, बे लिलि बिबारा दायाबो लुवाबो, मानसिफ्रा जि दायो लुयो, एकदमबारे जि आगर हाब्बा
दाथ' माबा देखायो मा होनो फेसबुकफ्राव श'रुम गोदान श'रुम नै गोदान खुलिदों दाख्लै हिनजावफोरखौ लांफादों आरो सासे मानसिया माने हाबा जासिगोन बिसोरो सानैबो फैदों आंनाव ओमफ्राय दख'ना बासि हैनांगौ होननानै लांदों आरो हाबायाव गानगोना 35,000 ना बेसेबां मोनो गांसेयावनो गांसे दख'नायाव 35,000 उनाव खोन्थाबाय 35,000 बानायबाय अर्डार होखाबाय जाबाय आयौ माबायदि दख'नालै बे 35,000 होनबाय आरो मोजांथार बे मानसि 35,000 बेबायदि ड्रेस दंसै दा बेबायदि गाननाय जोमनायाबो बाइबेलाव मा होनदों बै निलिबाजों रुजुजायानो बेथ' हाबानि ड्रेस सल'मननि गानग्राजोंनो माबाया बावा जाहैदों हास्लाबबावा ओरैबायदि समायो जि मोजां लिलि बिबार इंलिसनि मोजां मेथाइ दं There's a lily on the valley आं बावबाय आरो लेखायाव दङ दा बेबो समायानो जनखौ फरायनो जोङो जननि सहाय जननि सहाय सहायनि गोलावथारना बेयो 27 जामनाय सेवनाय गोनां मुवानि थाखाय माब्लाबाबो जोबनो गैयै 6:27 जन जामनाय सेवनाय गोनां मुवानि थाखाय माब्लाबाबो जोबनो गैयै गोथांनि जाग्रा मुवानि थाखाय मावदो माने जामलांनाय सेवलांनाय फोरनि थाखाय इंलिसाव एसे मोजां लिरदों सेवैसा बुझा ना Labor not for the meat which perish. बाय इंलिसाव मोजां लिरदों बे जोबलांनायफोरनि थाखाय खस्थ' खालामनो नाङा but for that meat which endure unto everlasting life जि माने अराय गोथांखौ मोनो बिनि थाखाय नोङो मावसोम नावनो which the son of man shall give unto you जि माने जिखौ माने इसोरनि फिसा हौवाया होनो हागोन नोंनो होनो हागोन for him had God the Father see बिनि थाखायनो इसोरा माने मोनसे रैखाथि मोनसे होखाबाय होननानै बुङो जानाय लोंनाय बर'फ्राथ' दा ना बेदर नङाबानो जाखाया ना बेदर ओमफ्राय नों हाजार गोथाव जा गाबोन अखानायै बे नों उखैगोन मोनायाव जाबा फुङाव जाबा नोङो मोनायाव उखैगोन बिनि थाखाय नों खस्थ' दा खालामदों दासान्दि आंहा एकदम लाफा अमा बेदर जि जानो लुबैदों जाबायबो खिन्थु लुबैयाखै लाफा गोरान दा बेबादिया जायो उखैयो दा बेबादिनि थाखाय खस्थ' दा खालाम दिनै फुङाव जाबाय मोनायाव मा जानो फार्स्टआव हिसाब लागोन देहा मोजांफ्रा बे बेमारिफोरखौ आं बुङाखै देहा मोजांफ्रा मोनायावथ' बेदर जाबा सानावथ' ना जाबानो मोनायाव बेदर जानोसै नामा बेसो आवगोल नंखा दा बेबादिजों नोङो संकटा थाङो होनदों नोङो जिखौ जायोब्ला जिखौ मोनोब्ला जिखौ मावोब्ला
अराय सम जिउ गोथांखौ मोनो बिनि थाखाय नोङो खस्थ' खालाम होननानै बुङो खस्थ' खालाम बिनि थाखाय जोङो मावख्रुब हनै जोंहा पास्टर रहिजर सारा हरनि 11टा 12टा टाइम गैया ओरै लेंहरबाय थायो मानि थाखाय बेलाय अराय सम गोथांखौ मोननायनि थाखाय दिनै खस्थ' खालामदों ओरैबायदि मोदोम थाखाय मावख्रुबखायो मानसिया मेंनानै उन्दुयो बे समावबो लेंहरो बे टाइम गैया मावख्रुबनाय बिनि थाखाय मावख्रुब होननानै बुंदों गोथांनि थाखाय मावख्रुब आंबो टेम्परारि बुस्थुखौ मोजां मोना टेम्परारि बुस्थुखौ आंबो मोजां मोना जेखि बुस्थु बाया मानो आंहा माने गोबाव जोरनाय आरो आंना न'आ गोदो आफाया जि जायगायाव दं आं बे जायगायाव दं मानो होनबा दोरोद आं एकदम मोजां मोना मेरला हा गोदान लाहैदों दस्रा बादिबा लाहैगौ खोमा आं लाहैया दोरोदथाराखै आंखौ जि जायगायाव आइया जोनोम होदों बे जायगायाव आं दं दाबो न' गंसे सिफायनानै लुफिननांगौआ जाबजुब नङा बिराद खस्थ' जायो दा बेफोरखौ साननानैनो आङो दोरोदथा आरो आं जाबजुब बुस्थुखौ आं माबाया जोंहा न' गोदान गंसे बानायदों सिलिं होनायाव जोंहा एसे दावराव दावसि जाबाय थादों आरो आंनि हिन्जावजों आंजों ओमफ्राय टाइल्स आं होनबाय टाइल्सखौ होननाङा मानोना बायो खोब बिसि 10-12 बोसोर दोनगोन बिनि उनाव बे बायगोन होनो नाङा ओंखायनो एकदम प्लास्टारनि सायाव गला होदो बे एकदम पारमानेन्ट लाइफ टाइम बेबायदि होनांगौ सेसमेस बे जेनदों आं माबादों खरसायाबो खम थांगोन आरो बे लाइफ टाइम दा टेनसन गैया मोजां मिस्ट्रिखौ लेंहरदो ओमफ्राय होगोन जोंहा दा बे सिलिंआबो बिराद मोजांखौनो बायखादों ओमफ्राय बेनो पारमानेन्ट जाखादों आरो ना दा बेबायदि आङो जाबजुबखौ मोजां मोनथारनाय नङा दामा खम जाथों आङो बै समाव मा खालामो थाखा फैसा गैयि समाव बे गेलेमुआव थाङोमोन आं दैलां गस्ला लायोमोन आं दैलां गस्ला 100 थाखानि लंपेन्ट जि मोजां गांसे दं लांदां गाबोन गानगोन बे दं ओरैबादि मोजांखा जेबो जाया आं बेबायदि बुस्थुखौ मोजां मोनो आरो आं खालि सम उफाय गैया ओरैहाय मा होनो लुकासमोन दं रन्जनमोन बिसोरखौ नुजागिनानै खना साइड थांनानै हाबहैयो आं बे जायगायाव एखमबा गुरना लोगो मोनो मनायाथ' गिदिर जाबोयो मा लाखो आदा हनै दैलां गस्ला लायदों आं दे होनना मानसि आरो दा बेबादिनो आङो फुरा गोबाव समखौ आं माबादों आरोखि बेफोर आंनि मोदोमखौ बेजोंनो खोबना लानाय जादों आरोखि खम समनि दामजों दा बेबादि दा बे जोंनि जोनोम बे थांनानै थासान्दियाव जोंनो मा नांगौ जोंनो लाल बाहादुर शास्त्री एकदमबारे आंनि बेस्ट प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया लाल बाहादुर शास्त्री गांनै कुर्ता गांनै फायजामाल'मोन बिराद जेब्ला बे शपथ ग्रहण लाहैदों बा गिथि सोलायमोन बेनि फायजामाया प्राइम मिनिस्टार शपथ ग्रहण लादों मा नांगौ आरो बिसिया बेमारि आंना बिसिया सुनो हाया आंनो मानो थाङो ड्रेस नांगौ आरो टाइम थाङो नोंना 10 गान 12 गान जुदि ड्रेस दङ आं दिनै बबेखौ गाननो ओरै सानैनो 10-15 मिनिट थांबाय ना दा गांनै कुर्ता गांनै फायजामा बेजोंनो बे प्राइम मिनिस्टार सोलिदों बेबायदि मानसि दं सासे प्राइम मिनिस्टार बियो गांनै दं बेयाव कुर्ता फायजामा गांनै दं आरो गस्लाजों बे फायजामाजों दावहा जादों पाकिस्तानजों बिनि आमोलाव 1967 जवाहरलाल नेहरू थैनायनि उनाव बे प्राइम मिनिस्टार जानानै दावहा जादों चाइनाजों 65आव दावहा जादों गैला इन्डिया मा दंबावो
हिस्ट्रि अफ सांसै बा एसे बारा एसे बेखौ बुंनानै फोजोबनानै बाय फैफिनगोन आं चाइनाजों दावहा नांनाया 65 जादों 67 इन्डिया माबा पाकिस्ताननि जानोसै पाकिस्ताना साननो नायदे मा दंबावो इन्डियायावलाय पाकिस्तान माबाजों चाइनाजों लथं फथं खालामखाबाय इन्डियाखौ एबार जोङो लाहौराव ब्रेकफास्ट जागोन दिल्लीयाव लान्च खालामहैगोन बेबादि होनलायनानै गाबोबोदों उफाय गैया होदो उरायहो मानसिया लासै रायलायो खिन्थु बिराद लासै माने उपेन्द्रनाबो जोंना बड'फा उपेन्द्र ब्रह्मआबो लासै रायलायोमोन आरो खिन्थु बे सुरा ओरैबादि गिदिर जाबा अबाव दिल्लीयाव फैनो अबाव मानो बासाव ना खारफिनजोबलांनानै गिलगितसिम आवग्रिना लायो गिलगित दानि POK पाकिस्तान पाक अक्युपाइड काश्मीर दा बेबादि जोंनि दिनै ख्रिस्टान जीवन जापन खालामनायावबो बांद्राय जोङो दामि ड्रेस नाङा खम दामनि बाय दामि बुस्थुखौ बाय ओरै सानै सानल' गाननानै फानफैयो दा बे जेबो जायाखै आरो आंनि दानि गारि लानायाबो सालायाखै दाबो गोदानानो दा जोंनि थांनानै थानायाव बांद्राय लाक्जारि जों थानानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया ओरैनो बेफोरबायदि देसा बायगोन नोङो ओरै जामलांगोन जिलांगोन दा बेफोरबायदियाव रावबो नोंखौ नायस'ना साननैसो नायगोन नोंखौ हाब मोजांथार नोङो 35,000 गाहाम माबानि बायदों होनदों माबा दख'ना हाबा समावल' नोंखौ नायगोन बेखौ गाननानै बे बायह्रायाव ओंखारबा रावबो नायलांखौ दाख्लै हाबायाव गाननायसो होननानै बुङो दा बेबायदि दसे टेम्परारि बिनि थाखाय नोङो गोसो दाहो होनदों गोसो दाहो बिनि थाखाय जि बुस्थुआ अराय समनि थाखाय बिनि थाखाय नों गोसो हो होननानै बुंदों बाइबेला पाउला माबादि होनो फिलिपियानि चिन'इदा फिलिपिया चिन'इदा 10:11 जों फरायनि मा होनदों ख्रिस्ट'खौ मिथिनो आरो बिनि थैनायनि बोलोखौ मोननो आं मावनो गावनो थैनायनिफ्राय थांखांफिननायनि भरसा लाखिनानै बिनि सैनायाव बाहागो लानो आरो बिजों थैफानो आं हास्थायो जिसु ख्रिस्टआ जेरैबायदि खस्थ' मोनदों जिसु ख्रिस्ट खस्थ'खौथ' जों बयबो ख्रिस्टानफ्रा मिथिखागौ बेखौ बुंनानै लाब गैला बयबो मिथिखागौ थिग बेबादिनो होनदों पाउलाबो थिग बेबादिनो माने ख्रिस्ट'खौ मिन्थिनो आरो बिनि थैनायनि बोलोखौ मोननो आं गावनो थैनायनिफ्राय थांखांफिननायनि भरसा लाखिनानै बिनि सैनायाव बाहागो लानो आरो बिजों थैफानो आंहा हास्थायो बे माबादि खस्थ' मोनदों बेबादि खस्थ' लानो आङो हास्थायो होननानै फिलिपिया बेखौ प्रेजेन्ट एपिस्टल होनो जेलाव थानानै लिरनाय किन्तु एक्चुअली बे माबा हाउस एरेस्ट जादों बे समाव किन्तु प्रेजेन्ट एपिस्टल जि बाइबेलखौ बियो सेलाव थानानै लिरदों बे जाहैबाय 2 टिमथि बे गांसेखौ सेलाव थादों माने जेब्ला बे सेलाव दोनबाय माने मानसिखौ बिनि उनाव बुथारो आरो टाइम लानानै बुथारो बे समाव 2 टिमथिखौ लिरदों ओमफ्राय बे गासैबो हाउस एरेस्ट माने नजरबन्दी बाहेरायाव ओंखारनो मोनै बे समावसो लिरदों आरो बे गावदि थैहैसिगोन बुथारजाहैखासिगोन बेखौ मिन्थिसेयावबो बियो मा होनदों बे खोथाखौनो एखे बुंदों जिसु ख्रिस्ट' बादि आङो माने बुथार जानानै जिसु ख्रिस्ट'आ जेरै थैनानै सिखांफिनदों आङो बेबादिनो आं थैनायनि उनाव सिखांफिनफानो आंबो इस्सा जायो होनना बुंदों
जोंनि खृष्टान जीवन जापन खालामनाया बेबादि फैनानै सिखारफाफिनदों जिसुआ जेरै सिखारदों बेबादि जोंना खृष्टान जानाया संसाराव मोनजोबखांनायनि उनाव जोब्बाय आंना माबाया खामानिया जाजोब्बाय बिसि फिसा गासिबो ग्रें ग्रेङैनो दङ बेवहायनो जोबहैयो जोंनि खृष्टान जानाया जोंनि खृष्टान जानायनि मिनिया जाहैबाय माबाया जाहैबाय मा होनो अबा प्रार्थना है पास्टर दंलै फादार दंलै होननानै आरे नों मा जाखो नों मानो प्रभु बस जायो फालाय नों बेफोरबायदि मावनो हायाबा मानो समायलायो नोंलाय मानो समायलायो नोंबोथ' सासे जिसुनि थैजों बायजानाया नों मानो मावनो हाया हायो रोङा होनो नाङा रोङो हायो सोर गोरों दं जोंबो रोङामोन बै समाव आंथ' माबा 5 मिनिट 10 मिनिट गसंनानैनो थोर मावनानै फोजोबोमोन मेसेजफ्रा दा टाइमा थोलानै हनै जालायबाय टाइमा फोजोबनांसिगोन दा बेबायदि जायो फार्स्टआव एसे माबागोन बिनि उनाव नोङो रोंलांबाथाय नों आरामसे बुंलांनो हागोन इसोरा फोरोंगोन नोंखौ दा सोरनिबा सायाव डिपेन्ड दाखा पास्टर दंनो फादार दंनो बेबायदि होनो जोंनो बेनो बेबायदिनो फैफानो बेहा फैनायनि उनाव सिखारफिनफानो बेहा इस्सा दं पावला रमाव मा लिरदों रमनि 6:5 थाब फरायनानै फोजोबनोसै टाइमा जोब्बायानो ख्रिस्ट'जों थैनानै जेरै जोङो बिजों खौसे जाबाय बियो जेरै थैनायनिफ्राय थांखांफिनबाय बेबादिनो जोंबो बिजों थांखांफिनफागोन संसारखौ नागारनानै इसोरनि फारसेल' गोसो होग्रा मानसिया बेबायदि थैब्लाबो थांखांफिनगोननो फोजोबनोसै मेसेजखौ जों संसाराव थाबथाबा जाया इसोर खुलुमनाया जोंनि इसोर खुलुमनाया संसाराव थाबथायो मोनजोब्बाय हा हु 12 बिगा बायनो हाबाय बिदिनो न' गंनै बिदिनो मोजां क्लासानि लुनो हाबाय बिदिनो फिसाफोरखौ मोजां फोरोंनो हाबाय माबाय बेहायनो जुदि जोबोब्ला बे संसाराव थानाय जेसेबां दुखुथिया बेनिफ्राय जों दुखुथियासिन लाब गैया खृष्टान लानानै लाब गैया होननाय जादों थारमाने लाब गैया मोनसे बाइबेल फरायबावनि रमनि 11:14 जों फरायबावनि बिनि उनाव फोजोबनोसै 11:14 जोंनि फोलेरनि मानसिफोरखौ मेगन साहोना आंनि फोलेर मानसिफोरनि खायसेखौ बासायनो हाहरबायो खोमा होनना बुंदों पावलाथ' इहुदिनि मानसिफोरनि गेजेरनिफ्रायबाबो एसे एनै सासे सानै मानसिफोरखौ बासायफानो हायो खोमा जोंनाव बेबायदि थानांगौ आंल' खृष्टान जाबाय आंनि जाथि बंस'आ दिनै खृष्टान जायासै बिनि थाखायबो बिसोरखौबो जिसुनियाव लाबोनो हायो नामा बेबादि इच्छा जानांगौ जाथि बंस' गावनि जाथि बंस' जोङो हारिनि थाखाय जों प्रार्थना खालामो थिग बेबायदिनो जों बेबायदिनो प्रार्थना खालामो आरो बिदिनो माबा खालामनानै बिदिनो बानजायनायनि गेजेरजों लाबोनो हायो खोमा बेबायदि पावला बिदिनो इच्छा जि माने एम्बिसन थांखि बेबायदि लानानै बियो खृष्टान जीवन जापन खालामो जोंनि खृष्टान जीवन जापन खालामनाया बेबायदि जानांगौ जोंनि गेजेरावबो बिदिनो जोंनाबो गामिया हिन्दुआनो जोबखा बांसिनानो दा बेफोरखौ जों सासे सानै मोनबावबायो खोमा बेबायदि इच्छा जानानै थानांगौ गावथ' थैबाय थैनायनि उनाव जों सिखारनानै सोरगोआव थांबाय बिनि गेजेरावबो आंजों लोगोसे बै सोरबा सासे सानैखौबो आं मोनबोबावबाय बायो खोमा होननानै बेबायदि इच्छा जानाय जानांगौ जोंनि खृष्टान खालामनाय सोरबा थाङो दाख्लै आंनि लोगो आरो बे गोदो जों फरायनायाव लोगो मोनफानाय
कानाडायाव थांनानै बे प्रसार खालामहैबाय आरो बे कानाडायाथ' ख्रिस्टानजों बाहाय मा प्रसार खालामहैदोंलाय होननानै मेसेजाव लिरहरदों ख्रिस्टान बेबादि जायगायावसो होसोयो फैसा नागिरो थारमाने बानायनो एकदम बाहाना खालामो बिराद एकदम माने लिडारफोरनि गेजेराव माने बिराद आत्मिक देखायफ्लायो उनाव जेब्ला स्पन्सार मोनबाय थाखा फैसा मोनबाय गावनिखौ बानायजोबनायनि उनाव सिरि आरो सोरथो दिनै मोजां मिनिस्ट्रि मावदों बिल्डिं लुदों हा हु हाजार हाजार बिगा बायदों बिदिसो सोरगोखौ आवग्रियाखै बिसोर संसारखौ आवग्रिदों सोरगोखौ आवग्रिनो बायब्ला खिन्थु संसारखौसो आवग्रिदों दिनै उल्था गिदिर गिदिर मिसनारिफ्रा बहुद दं बिदिनो प्रार्थना खालामजाबा आं बुंबाय थाबाय 25,000 गाहाम लायनो सासेयाव मा खामानियाव होनो बे फैसाया नोंनि बिपदनि समाव बे फैसाजों नोङो 1 सेकेन्ड 2 सेकेन्डबो नोंनि जिबनखौ बारायहोनो हाया मा खामानियाव होनो बे फैसाया आंनाव दिनैसिम इन्सुरेन्स गैया फिसाफोरनाव गैया आंनि हिन्जावनाव गैया लोमजायाबो लाइफ इन्सुरेन्स दुनियानि इन्सुरेन्स बांसिन ख्रिस्टानफ्रा खालामना लायो इन्सुरेन्स आरो इसोरा दंबा नोंनो मानो इन्सुरेन्स नांगौ मानो इन्सुरेन्स नांगौ नोंनो इसोरा दंबा इसोरनाव भरसा खालाम होनबा नोङो भरसा दंब्ला इसोरनाव इन्सुरेन्स मा जेबो नाङा आं बेखौनो बुंनानै दिनै सुंद' मेसेजखौ बायनाय जिसुनि मुङाव आमेन प्रेज द लर्ड